हनै बुखुदों हनै खारबायमोन ए बोरमासो एन्जर दानथारुफोर फैदों जोंनाव अबेनि एन्जर दानथारु बिसोरो मा मा बुस्थु आयु एन्जर जावग्राफोर नै एन्जर जावनो नागिरदों एन्जर दानथारु बबेनिफ्राय जागायगोन नामाय नै बे दान्थे जागायजेनबाय हनै दान्थेया आयु आजां गाजां गुरैलै जावनो हानाय नङालै नों दान्थे होस हानायद्रा आयौ गाब्रुदों बावनो दा जावजेनबाय हनै बुखुदों हनै खारबायमोन ए बोरमासो मोनबायसो नामा सानदों आंलाय नोगोरखालै बे बोरमाया नै जोंना रावबो फैनो हाया जोंनाव बिसोरनो होसोजोबखायो खाथ्राखा लागाव दान्थे जावना हो ओइ माथो गोरा सिङाव मोनना मोनालै मोनो आंबो जागोनलै बिमा मानियालां बे एन्जरखौ होलांबाय न' सिन्देला नै उथिं सुलुं थानो नङादां सुलुं गैयाथ' है लागाव 어찌 그래 어찌 구두한 길라 그 뒤에 봐 안다 이거 진짜 파라 불어 아유 칭세랑바이셔 허씨 된잘래 의래 एन्जर जावग्रा एरबाय आमाय बे जोंनि दान्थे मेंबाय नामा थोद एन्जर जाग्रा मानसिया बिदि जायो नामा फाग्लालै खदाला सोलायनांगोनलै आमाय बे जाया एन्जर जाग्रा दालाय मानो फबफिननांदों दान्थे होद एन्जर हमनायखौसो नुवासै आहा आयो बेनिफ्राय जावै नैबाव थुंगे फैबाय आरो बेनिफ्राय जावफिनै नैबाव मोनफैबाय नै औ बेयावसो मोनहैदों फबफिननांबाय दान्थेरेमा ओइ बेखौबो खुनुवाखै हाया मेरलानो एन्जर जाग्रानि खिथेर बियो